समाव सफैनो हाबाय पिकनिक जाग्रा जायगायावहाय बे जायगाखौनो होनो मानास सकि इक' टुरिजम पिकनिक स्पट नोंथांमोना नायनानै ला दैफ्रा जि स्राय स्राय बोहैनाय खाथियावनो हाजोजों बेसेबा समायना मिथिंगायारि गाबजों बुंफबनाय रायजोफोर बे समावहाय नुनो मोननाय जादों बिथाङा दिनै बे मेलायावनो कमला फानदों दा बे सिस्टारनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लादिनि सिस्टार नों बे मेलायावहाय अरेन्ज फाननानै माबायदि मोनदों माने बयबोथ' बिजनेस खालामनो लुगैखायो बेनो जेनेबा आंथ' दा ग्रेजुवेट जाबाय ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव आं बिजनेस लाइनाव गोसो दं आरो माने फरायनायखौबो लांफाबाय थागोन ओमफ्राय बिजनेसखौबो आं लांफाबाय थागोन मुङा मा मुङा आंनिया रुमबां बसुमतारी आं इ एरियानिनो आरो ओमफ्राय आं मा होनो सकियाव कमला फानना मोजां मोनदों आरो माने फरायनायखौबो लांबाय थागोन ओमफ्राय बिजनेसखौबो फारसेथिं लांफाबाय थागोन माने जोंनोथ' दा सिख्ला मानसि नालाय जेनेबा जोंनो बेरायनायनि सायाव देलायनायनि सायाव जोंनो एक्सट्रा इनकाम नांगौ जायो फैसा नांगौ जायो बेनि थाखाय जोङो फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि बिजनेसखौ खालामनाय जादों आरो आं बेखौनो बुंनो सानो दे गासैबो जाय जे ग्रेजुवेट जाना दं एबा जाय फरायबाय दं बिसोरो जुदि हायोबा बिजनेसबो स्टार्ट खालामनांगौ आरो हायोबा फरायनायजों लोगोसे जि हायो गावनि आखाइनि खामानियानो जा अबा माबा मोनसे खामानियानो जा मावनो नांगौ आरो ओरैनो थानो नाङा रावबो निजिनि इनकामनि थाखायथ' जेनेबा निजिनि आखाइ खरसनि थाखायथ' बयबो मावनांगौआनो ओरैनो बिमा बिफानि सायाव नारसिनबाय थाबाबो जाया आरो आं बेखौनो होननो सानो कर्स लाबाय दं आरो दा अनलाइन ओमफ्राय ग्रेजुवेट जाना दंथ'यो ओमफ्राय बिदिनो थार्द ग्रेड फर्थ ग्रेडफोरनिबो एप्लाइ खालामबाय दङ हास्थायनायाथ' जायहा नाजायो बिहानोथ' जाफुंखायो नङा होमबा नाजानाय थाब्ला बयबाबो जाफुंखायो जुदि नाजानाय गैयाबा आरो बेथ' रावबो जाफुंनो हाया सरकाराथ' बयखौबो हेल्प खालामखायो भुटाननिफ्राय लायदों ना आसामनि इयो भुटाननिफ्रायनो लाना फैदों नामलां भुटाननिफ्राय लाना फैदों नोंनि बे बिजनेस मावनायाव नोंनि मामा पापानिफ्राय माबाफोर हेंथाफोर मोनबाय बायदि नामा हेंथाखौथ' रावबो होआखै होनायालाय माने सापर्ट दं आरो माने फरायनायजों लोगोसे बिजनेसखौबो खालाम बे जेबो गाज्रिथ' नङा नालाय बेनिखायनो एख' गाज्रि होनाखै आरो डिसिप्लिनखौथ' मोजाङानो मोनदों अनसायनायाथ' मोजाङानो अनसायो दावबायनायफोराबो मोजां मोनो माने बिसोरबोथ' गोजाननिफ्राय फैयो जेब्ला मा होनो भुटान कमला होननानै गावसोरनो लाङो आरो बिदि गाज्रि होननानै माबाया स' रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा बे सिस्टारा दिनै फरायनानैबो दिनै ओरैनो न'आवहाय जिरायनानै थायाखै समजों लोगोसे गोरोबफानानै माखासे फालांगिबो मावदों दा बिनिखायनो जोंनि माखासे बर' हारिनि गेजेराव गोबां बिदिनो डिग्रि लानानै गोबां गोग्लैसोनानै दङ जेन जायफोर नोंथांमोना बेबायदि न'आव ओरैनो बेखारैनो दङ नोंथांमोना जेन बेकारि थाया बे सिस्टारनि बायदि जों सिस्टारखौ नुनानै नोंथांमोनाबो सोलोङो ओरैनो बिमा बिफानि सायाव आसा खालामनानै नोंथांमोना मालाबाबो थानो नाङा नाजानाय थायोब्लासो नोंथाङा थांखिसिम सहैनो हागोन बिनिखायनो जों बयबो नाजानांगोन लाजिनो जोंहा गोनांथि गैया लाजिनायखौ दोन्थ'नानैब्लाबो जिउ खुंनायाव जों माबायदिहाय जों सोलिलांनो हागोन बेखौसो जोङो नाजानो नांगोन बेयाव जिथु बेनार नुबाय दा बेनि सोमोन्दै मा फोरमायनो सानदों डु नट क्रस भुटान बर्डार माने स्पष्ट खोथाखा बे बर्डारखौहाय बारनाङा जिहेतु जों भारत हादराव दङ नैबेसिम सिमाया ओरैहाय थाङोबा दस्रा हादर जाहैगोन भुटान जाहैगोन जिहेतु सिमा बारनाय माने जोंबो सिमा बारनानै थांखायो आखुफ्रा सिमा बारलाङो ओंखायनो मोनसे लिमिटेसनखौहाय सेट खालामनो थाखाय माखासे इलिगेल एक्टिभिटिसफोर जायो जोंनि मानसिफोरा किसुमान जिनिसाव बांद्राय एवेर नङा बै एवेरनेसखौ बिथांमोना बुजिनानैबो भुलखौ मावो बेनि थाखाय नैबे पस्टारिंखौ होनाय जादों जाहाथे बिथांमोना ओरै बारलांनानै दस्रा हादोरावहाय माखासे इलिगेल एक्टिभिटिस दंफां खावनाय ना खावनाय जिब जुनारखौहाय हानि खालामनाय बेफोराव उसुबिदा जायोलाय आरो बिथांमोनाबो भुटाननिफ्राय पेट्रलिंआव फैयो जिहेतु बिदि समावहाय मालाबा जोङो फ्रन्ट लाइनाव थायोब्ला कमप्रमाइस खालामनायाव एसे उसुबिदा जाहैयो आरो माने जोंनि मानसिया ओरै हाबैबा बिसोरो जोंनि फारसे माने अपस खालामो बुङो सोंथि खालामो जे नोंसोरो थासेयावबो माबोरैहाय सिमा बारनानै फैखो आरो बारदों इलिगेल माखासे खामानिफोरखौ बोरैहाय मावनो मोनखो बेफोरबायदि माखासे कुइसन एराइज जायो बेनि थाखायनो जोङो लावखार ओंखाम जानो फैनाय टुरिस्टफोर फैनायफोरखौहाय हाजासे जोंनि सिमानि भितरावनो लाखिनो नाजायो आरो भुटान आर्मि बिथांमोना फैयोब्ला माबाफोर
बुंफैयो नामा औ। जे हेंथाफोर होयो नामा? हेंथा बेबायदि गैया जिहेथु इन्ड' भुटान मोनसे फ्रेन्डशिप सोमोन्दो दंखायो जोंहा बे हिसाबै बेबायदि उसुबिदा गैया खिन्थु जोंनि माखासे मानसिफोरनि गाज्रि हुदा दङ सिङाव हाबैनानै गाज्रि इलिगेल एक्टिभिटिसफोरखौ पारफर्म खालामो जिहेथु आं दानिबो बुंबाय ना खावनाय दंफां सिखाव बिदि माखासे जौ बथल सिफायहैनाय लोंनाय माने आबहावाखौ थासारिखौ गाज्रि खालामो आरो बैफोरनि थाखाय बिसोरो एसे सम सम माने बोराबनायखौ दिन्थियो आरो बाखि बेबायदि उसुबिदा एख' गैया। रायजोफोर आरो बेयाव मोनसे नुथाय नुनो मोननाय जादों दा बिनि बागैबो जोङो मोनथिनानै लादिनि दा बेखौ मानि थाखाय बानायदों आरो बे जोंनि मोनसे फार्स्ट इनिसियेटिभ होनजायो इक' पार्क हिसाबै बेवहाय जायफोरा टाउन सहराव थायो नङा होमबा मोनसे गामियारि मोनसे भाइबखौ लाबोनो थाखाय बा गावनि पार्टनार्सफोरजों लोगोफोरजों दान्दिसे सम नैबेहाय बिथांमोना स्पेन्ड खालामनो हायो आरो मोनसे पिसफुल थासारि आरो मोनसे गोदान एक्सपिरियेन्सजोंहाय जोङो नैबे थुंसि मोनथामखौ बानायनाय जादों बेहाय टेन्टबो थागोन नाइट केम्प हिसाबै बनफायार बायदिसिनाखौहाय बिथांमोना बेहाय एन्जय खालामनो हायो बेनि थाखाय आरो बेखौ गोदान मोनसे पार्कनि महर जोङो होनो सानदों बेसेबांसिमहालागै साक्सेस जायो जायखिजाया जों खामानिखौ कन्टिनिउसलि मावगासिनो दङ मस्ट प्रब्लि नैबे ख्रिस्टमासनि सानसे सिगां बेखौ बेखेवनायनि मोनसे थांखि लादों अलमस्ट जोंहा 50% 60% खामानिया बेवहाय कमप्लिट जानानै दङ बाखि नोंनि बे दासान्दि जों गोख्रोङै थाबैनो फोजोबनो नाजागासिनो दं। बेवहाय गुबुन जायगानिफ्राय टुरिस्टफोर फैयो? औ टुरिस्टफोरा फैगोन आरो सिगांबो बहुत टुरिस्ट फैखांबाय इटालिनिफ्राय आरो बावैसो मेक्सिक'निफ्राय बिथांमोना फैदोंमोन स' बिदिनो जोंहा टारगेटआ बेनो जे जों अनलि लकेलनि पिकनिक जाग्राफोरखौल' नङा गोजान गोजान जायगानिफ्राय टुरिस्टफोरा फैयोब्ला जोंनि जायगायाबो फेमास जागोन गोसारगोन मोनथिगोन आरो मुंदांखा जानो हागोन स' बेफोरबायदि जोङो मोनसे इनिसियेटिभ लानानै बे मोनसे फार्स्ट स्टेप जोङो इक' पार्कखौहाय जोङो एबार जुरिजेनबाय। स' लोगोफोर बे मानास सकि इक' टुरिजियाम जिथु पिकनिक स्पट दा बे खाथियाव थानाय जिथु दैसा बेवहाय गोबां ना जिबिफोर दङ ना दङ दा बेखौहाय बे जिथु पिकनिक स्पट जायफ्रा खुलिदों जायफ्रा बानायदों दा बिथांमोना बेनि संरैखाखौ माबायदि खालामो बिनि सोमोन्दै जोङो मोनथिनानै लादिनि स' नोंथांमोना जिथु पिकनिक स्पट बानायदों बेवहाय दा बेयाव नुनो मोननाय जादों जे दैयाव गोबां जिबिफोर दङ ना दङ खांख्राइ दङ गोबां दङ आरोना दा बेफोरखौहाय रैखा खालामनो थाखाय माबायदि इनिसियेटिभ लादों नोंथांमोना जे बेवहाय दावबायारिफोरा फैयोब्ला दा गोबाङानो हानि खालामो दा बेखौहाय रैखा खालामनो थाखाय नोंथांमोना मा इनिसियेटिभ लादों? फार्स्ट अफ अल जोङो ओरैनो मोनसे फ्लेक्स बेनार फोसावनायबो जादों आरो गुबैयै जोङो जिहेतु कनजारभेसनावहाय जोङो मेन फकास खालामखादों नालाय स' कनजारभेसननि थाखाय जोंहा बेयावहाय डे शिफ्ट नाइट शिफ्ट बे हिसाबै जोङो पेट्रलिं डिउटि टिम मोनसे बानायना दोननाय जादों आरो लोगोसेनो जोंजोंहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो सिमा बेंगिरि SSB बिथांमोनाबो जोंजोंहाय जयेन्टलि पेट्रलिंआवहाय बाहागो लाफायो जिहेथु बेनि थाखाय जोंहा एसेबां खस्थ' जायाखैब्लाबो जों मोनसे जिनिसखौ अनुभब खालामनो हादों जे थांनाय समफोरावहाय जाखिनि कनजारभेसननि गोबां गोलाव सम गेपआव खहा जायाखै नङा जादों दा बेनि थाखाय बे बोसोरनिफ्राय फिन खनसे कनजारभेसननि फारसे जोङो गोख्रों आगानखौ लानाय जादों आरो बेनिखायनो जोङो सहाय होदों SSB आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंनि NGO थाबाय जोङो 200 एराउन्ड जों एप्रक्स बेखिनि भलुन्टियार्सफ्रा जोंजों दङ जिहेतु बेहाय जोङो रुटिन वाइसआवहाय जों बिथांमोनखौ पेट्रलिंनि माखासे गाइडखौ होयो आरो बिथांमोनाबो एवेरनेस प्रग्रामनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौबो फोसावगासिनो दङ जे दैनि जिबिफोरा थांनानै थायोब्लासो दैया गोग्गो थाबाय थागोन आरो जोंनि जे आबादारि फोथारावहाय दैनि गोनांथि जायो बेफोरो सुफुंनो हागोन आरो बेनि थाखायनो दैखौ मानो नांगौ दैयाव थानाय जिब जुनारखौ मानो नांगौ बेफोरनि फारसे जोङो मोनसे मोजां प्रग्राम लानानैहाय सम सम जोङो बेबायदि एवेरनेस प्रग्राम खालामबाय थानाय जादों आरो खालामबाय थाबावगोन। नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा बे दैयावहाय जिफोर जिबिफोर दङ बेफोरखौ संरैखा खालामनायनि थाखायबो बिथांमोना गोबां राहा लादों आरो बिथांमोना नाजालांबाय थागोन होननानै बुंदों जेसेबां हायो आरो एवारनेस प्रग्रामबो बिथांमोना खालामगासिनो दङ होननानैबो फोरमायदों नोंथांमोना खोनाखाबाय